फैला मेन्दा मोनजो थाफाग्रा सासे एक्ट्रेस फैला मेन्दा मोनजो थाफाग्रा जावलिया गामिनि सोरबा बिमा जानाय बिफा जानाय माबा बिमानै जानाय दंना सोरबा गोसोआव दङ कान्चन ब्रह्म बिथाङा जोंनि बे हालामनि सासे मुंदांखा फावखुंगुरि बर' फिल्मनि एबारबो माबा मा थैसाममोन बिख्लोनि थैसाम जांख्रिथायनि थैसामाव बिथांजोआ सुपार डुपार एक्टिं खालामनानै गासै सुबुंनिनो मुंदांखा खालामनो हादों बिथांजोनि मुङानो जाबाय कान्चन ब्रह्म आरो बिथाङा 3,000 रां कान्चन ब्रह्म जोंनि मोखाङाव दङ बिथाङा खेबसे आखाइ खबनानै बयबो बरायनिफ्राय रायजोखौ कान्चन ब्रह्म बर' फिल्मनि सुपार एक्ट्रेस फैला मेन्दा मोननि लोगो आरो बिख्लोनि थैसाम मा थैसाममोन जांख्रिथायनि थैसामनि सुपार एक्ट्रेस बर'नि मुंदांखा फिल्मा एबार 2023-24 आव सुपार हिटआ दा जोङो जोंनि फुजा कमिटिनिफ्राय बिथांजोनो गांसे आर'नाइजों बरायनाय जागोन कान्चन ब्रह्म समान सुनिल खेरकटारि आफादगिरि फुजा सामलाय आफाद बयबो हांखो रायजोफोर नै बिथांजोआनो कान्चन ब्रह्ममोन दा बिथांजों ओइ मानगोनां ब्रह्म खेबसेबाव गावनो नुजाथिफैनो हाबाय नालाय जोंनि खाथियाव गावनि बान्थाखौ बैथि बान्थाखौ गावनि आखाइजोंनो जों होनि मा जायनि आवगायबो एसे माबा हिरामणि ना हिरामणि देउरि फर प्राइज कान्चन ब्रह्म नै बिथांजोआनो जोंनि बान्था होगिरि आरो बे जाबाय मोसानाय मोनगिरि जेराव मेराव मोसानानै देरहाबोबाय थानो नोंथांजोआ लोगोसे कान्चन ब्रह्मखौ माथैसाममोन जांख्रिथायनि थैसामनि मोनसे डाइलगआव होलांनो थाखाय खावलायनाय जाबाय नै कान्चन ब्रह्म फैला मेन्दा मोननि लोगो आरो जांख्रिथायनि थैसामनि मेइन एक्ट्रेस मोनसे सुपार डुपार डाइलग आंथ' बिदि स्टेजाव थानानै बिदि माने माबा बुंफेराखै होमबाबो खावलायबाय जेला बुंनो नाजानोसै आरोना गोरोन्थिबो जानो हागौ बेखायनो गासै रायजोनावनो आं खर' गंग्लायै निमाहा बिखाबाय बेयाव मानो फैबावदों लिरथ'खौ आंनि मिलिटारि गिदिंगासिनो बोरैबा लोगो मोननांगौबा मा जानांगौ जाखो बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय गाज्रि दामोन रोजा रोजा साबायखर रायजोफोर जोङो फिल्माव ओंखारनायफोरखौ बबेबा क'क्राझारनि बबेबा उदालगुरिनि बबेबा सिमलानि बबेबा जालानि होनना खोनाबाय थायो नाथाय गुबै मेइन एक्ट्रेसआ एबार जोंनि खाथियावनो जाय नङाबा जांख्रिथायनि थैसामा जाफुङामोन बिथांजोनि मुङानो जाबाय कान्चन ब्रह्म जावलिया गामि दक्षिणाजानि गामिनि जावलिया होननायखाय गाज्रि मोनदों